Halo guys-men, जोंहा बावखुंग्रि थांगासिनो दंलाय हाला लाइन-लाइननो ओरैजायनो बिदादैसो गारि सालायग्रायाबो हाला-हालानो जोंहा दासो लोगोफोर ओरै बेक साइडआव फैगासिनो दं ओरै सिगांसिमबो थांगासिनो दं नायदों नोंथांमोना बावखुंग्रि होबाय जोङो नै थांगासिनो दङ Aduh lili Oरैबायदि हाला ना लोगोफोर फुरा बावखुंग्रि गोजा जोबदों बावखुंग्रि थांगासिनो Lagao guys-men, enjoy. Sila सफैबाय लोगोफोर थांगासिनो दङ नै लिटारनोसै गाइस-men नै थांगासिनो जोङो बावखुंग्रि हाजोआव salbagan lamaya ओरैबायदि मोजांलै बरिया लकेसना फट' लाफैनो हागोन गाइस-men लोगोफ्रा सिगां गारबाय जोंगोलसो थांखायो जोङो नङा लामाया माथो डेन्जारथारानो
साहा बागानजों जाबजों बुरियालै सालबागान लोगोफोर गासिबो बावखुंग्रि लामाया जंगलबारिबाबो ओरैबायदि मोजां लामाजों फैबायना जोङो बरिया गासिबो बरिया साहा बागान ओरैजाय पुरा बरिया भिउ लामाखा थांगासिनो जोङो बावखुंग्रियाव lama salbagan logoफोर बावखुंग्रि हाजोआव नुहुरबाय ओरैबायदि नुवाखै लोगोफोर लामाया आयै माबायदि अबस्था लामाजों फैबाय जोङो अबस्थायानो गैया बायबाय बावखुंग्रि दंफां दालां बायनायसो नै नोंलाय बिदिखौलाय दंफां बायनायसो खोबाय नै मानखोबाय वागाव मानखोनानै हो बावखुंग्रि लोगोफोर बावखुंग्रि अबस्था खाराबखा मानखोना हो लागाव दासो बावखुंग्रि हाजोआव गाखोजेनदों जों बाइकजों गाखोदों बाइकजों लोगोफोर बाइकसो गाखोयो जोंना हाजोखौ लोगोफोर जंगलबारि बावखुंग्रि हाजो गोजौ गोजौ फाइनालि नुहुरबाय गासिबो नै हाजोखौ मोनफैबायानो जोङो नै गारि दोनसै जों बावखुंग्रि बावखुंग्रि लोगोफोर मोननोसै गासिबो मोननोसै मोनसेयाव बै लास्टआव दासो जों गुदियावनो थांथारबाय लोगोफोर आबायनायाव गैया गुदियावनो दोनहैगोन बाइकखौ फाइनालि लोगोफोर नै जोङो सौफैबाय बावखुंग्रि मेन हाजो गुदियावनो नै बे सावग्रा खावग्रा दंजोबो ओरै बेकग्राउन्डआव बेक साइडआव नायदो हाजोजों जों दा नै सिगां फारसे आवगायलांनो नागिरबाय सौफैबाय जोङो नै गेट हाबजेनबायनो ओरैबायदि भिर पुरा मानसि मोजांबा